जों बेसेबां गाजा गोमजा हाबा हुखा आजिखालि खुंनायखौ नुबोयो नङासै लोगोफोर। नाथाय मेन खोथाया मा मोनथिबाय? संसार जालांनायासो मेन खोथा। संसार जालांनाय, हाबा हुखा खुंनाया मोनसे ट्रेन्डिंसो जाना दं, ट्रेन्डिं। नाथाय सुखु गोजोनहै संसारखौ जालांनो हागोन ना हाया, बेसो साननो गोनां खोथाया लोगोफोर। मा साननानैबा हाबाखौ जादोंमोन बिसोरबा, दिनै मा खार'नावबा गावस्रालायदों, बेखौथ' मोनथिला जोङो, नुनो थाङाखै, मोनथिनो थाङाखै दा। नाथाय बेबायदि जानाङाथों होननानै सानो आरो जायजों हाबाखौ जादों, जायखौ लाथारदों, बेजोंनो अराय सम थैजासिम संसारखौ दालांथों होननानै सानो। नाथाय ट्रेन्डिं जालांबाय, ट्रेन्डिं। बार बार हाबा जानोसो गोसो जायो नामा जाखो? गाजा गोमजा आजिखालि लाख लाख थाखा फैसा गारनानै हाबाखौ जायो। नाथाय नाय लोगोफोर, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन खोन्थाहर लोगोफोर।